खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो दाखालिनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो जाय भिडिअखौ नि उनाव आङो बुंदोंमोन जे नोंथांमोननि थाखाय डिटेल्सै मोनसे आयेननि बिसयै आं नोंथांमोननि सिगाङाव सावरायगोन होननानै आरो बे आयेनानो जाबाय आर्टिकेल 497 आरो बे आयेना जाबाय गासै आइजोफोरनि थाखाय गोदो मोनसे प्रब्लेम जादोंमोन माबायदि जे हिनजावफोरा जाय आइजोफोरा गुबुन हौवाजों माने रिलेशन लाखियो अब्ला बै आइजोनि हौवाया जुदि बै सासेबाव सेंग्रा बा जायखियानो जायाथों बिनि सायाव जुदि केस होयोमोनबा 5 बोसोर जेल जायोमोन। बे जाबाय सास्ति बिनि। नाथाय बियो 2018 नि सिगांनि बाथ्रा आरो 2018 आव सुप्रिम कर्टआ मा खालामदों मोनसे केस थांदोंमोन बेयाव बेफोरबायदिनो आरो बै केस थांनायाव जे गावसोर सानबायदि माने गासैबो उकिलफोर बा जाजफोरजों माने बिदिनो माबानानै एसे बै माबाखौ डेभेलप खालामनांगौ बेफोरबायदिबा जानाय नङा। मानोना हौवाफोरा न' गारै गारै प्राय जोंनि इन्डियायाव 70% हौवाफोरानो न' गारनानै गुबुन जायगायाव थाहैयो आरो बे जायगायाव थांनानै खामानि दामानि मावोबा बिसोरो गोबां रोखोमै बिसोरो बाहेराव हिनजावखौ मिथियालासेनो एन्जय खालामनो हायो। नाथाय हिनजावफोरनि खेथ्रआवल' माने एमान बाधा बा हौवाफोरा बाहेरफोराव थांनानै गुबुन हिनजावखौ खोब मोजाङै नायबाबो माने जेबो मोना मानसिफोरा बेखौ माने साभाबिक होनना भाबियो। नाथाय हिनजावफोरा जुदि जाय आइजोफोरा बेफोरबायदि सोरखौबा जुदि हौवाखौ नायोबाथाय बे माने बिराद गाज्रि र' बिनि थाखायनो सुप्रिम कर्टआ मा सानदों जे इदि जाया हौवायानो जाथों हिनजावानो जाथों मोननैबो समान जानांगोन रावनिबो थाखाय माने स्पेसियेलि जे इमान बाराद्राय माबानाया मोजां नङा। बेखौ साननानै बिसोरो मा खालामदो जे बै आयेनखौ केन्सेल खालामना होदो 2018 आव आरो दा सोरबा जुदि आइजोआ गुबुन हौवाजों रिलेशन लाखियोबाथाय बिनि थाखाय जेबो केस गैया बियो बिनि पार्सनेल लिबार्टी होननानै बुंदों जे बियो गावनि गोसो गावहा जुदि गावनि हौवाजों सुख मोनाखैबा बा मोजां मोनाबाथाय बियो गुबुन माबाजों रिलेशन लाखिनो हागोन आरो बे गुबुन हौवाफोरजों रिलेशन लाखिनायखौ जुदि गावनि हौवाया मोजां मोनाबाथाय बा पसन्द मोनाबाथाय बेफोरखौ बे हौवाया बेखौ तालाक होनो हागोन। नाथाय बेनि थाखाय खुनु केस खालामनो हाया बा रावबो थांनानै बिसोरखौ बुग्लिनाय माबानाय बेफोरखौ मावनायनि रावहाबो पावार गैया। जोंनि समाजाव दाबो बुलाय सुलाय जायो बा गोबां सास्ति होयो सोरखौबा गामिनिफ्राय दिहुनना हरो बा सोरखौबा गामिनिफ्राय जुदा खालामना दोनो बेफोरबायदि गोबां माने जाथायफोर जायो। मानोना रायजोफोरा बा गोबां माबाफोरानो बेफोर आयेनखौ मिथिया। नाथाय इसाबा आयेननि थ्रुयै जुदि बिसोरो जुदि थाङोबाथाय बिसोरसो देरहागोन। मानोना आयेनाव बिनि थाखाय जेबो सास्ति बा जेबो माबानायनि माबा रुल गैया। दा माने जेनेबा बेफोरो लिगेल जानानै उथिबाय दा। गतिके जायखिजाया बे आयेनखौ आसलते जोङो भारत हादराव थायो नालाय बयबो आयेननि बेरागा मावनो हाया। जि संबिधानाव लिरनाय थायो जि आयेनाव लिरनाय थायो बिनि सायाव जोङो मावनोनो हाया। नाथाय जोंनि हिक्षानि खमनि थाखाय बा गोबां बेफोर रुलफोरा सोलायबाय थानायखौ मिथियैनि थाखाय जोङो मा जायो माने माब्लाबा आयेन बेरागा खामानिफोरखौबो मावो मिथियैयावनो। नाथाय बेफोरखौ मावनो नाङा।
मिथियाबा नोंथांमोना जुदि आंनि बाथ्रायाव माबाफोर डाउट दङबाथाय नोंथांमोना सोरबा उकिलफोरनाव पुलिसफोरनाव बे आयेननि बिखय सोंबाथाय नोंथांमोना मोजाङै मिथिगोन। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।